10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 पैसा ही पैसा होगा। Guys, tabuk ang YouTube ni fast payment di sana bagai tabuk ATM of shop paika makna SBI ni jeta ATM machine swipe khamani aglo balance besek abaka tonang nang pulung mangalak belar makine ingkang tabuk kerang karinai hingga Euro processing itu nggak English withdrawal rang besek abang nggak penuhnya pin renai awan ya kalau rang tabuk pai tonggo guys komono YouTube ni money fast payment नगद थांनाय रिव्यू ओरैनो तो फाइनली गाइस नरक नुखना जेते इन्टरव्यू आं जे रां उथबितुखा जेता आनि YouTube नि मानि जेता फास्ट पेमेंट रिलीज मानि यागलो आं पेमेंट एक्सेप्ट खालायका नरनो बेलाय बेलायका हामबाय नरनि सापोर्ट तेन नरनि चुबा चुकरि हिंगांकाय आं तिनि ओ रां न मांगला खामु तेकायसा कक आं बेलायका हामबाय मारियो काइतर न बाना गथां तनि वे ते ओ सामुं खालाय तङि मानसे ते चिनि बुबा ग्रानो बेलायका हामबाय मारियो बिनि टपिक रंनो तैया आं भिडियो सुनामका ते आर कायसान चैनल भाइरल बंका नरनि सापोर्ट ते नरनि चुबा चुबाय ते आनि चैनल तै तिनि आं मानिबो रांबो एक्सेप्ट खालाय माखा YouTube नि रां गोबसक मानखा आबरो बेबा आं नरनो तिनि फुल डिटेल्स अफ भिडियो नरनो सानाय गाबोन बागो अफ भिडियो नु प्लेन पाइथाम जरा नाय तंदि नरक नुबि तखना जरा चालुङि थांमानि हंगा काइन नायदि आनि रां 22 तारिख रिलीज का हंगा काइन 22 24 हंगा काइन आनि रां हाबै थांका आम हाइता हंगा आं नंगा ताबो फुनुक नाय हंगा गाइस ओवनो जेता आनि रां हाबै मानि इको डियर कस्टमर इरो अकाउंट का अंके जा ब्लर मा खाइका इनके नरक नुबि तखना स्क्रीन इनके आनि रां अमसक हाबका गे बुसक हाबका हंगा काइ ताबो आं जे भिडियो खाइ तंगो ओ जे Poco M4 5G आमोनि जे दाम सुकना आनि YouTube नि पेमेंट मानखा पेमेंट दाके हाबका आनि 22 तारिख रिलीज का 24 तारिख ना आं पेमेंट मानै थांका बेलाय कलायका आं पेमेंट मानै थांका अंगाय ताबुक तेकायसा आं न साजाक तंमानि ओ 20k कामानि आबोनि जेता नरंनो प्राइस बा नरंनो मोबाइल रिचार्ज रिनाय हिनै 5 सेकेन्ड थार खलाय आं रनाय इनके आबोनि भिडियो दाकिना फाइ तंगो आजागा 5 सेकेन्ड थार सालाय सायै आं नरंनो रनाय इनके गाइस रां किया सबै गदो इनके ओ रां आं मानजाखा इनके बुसक मानखा नन लेखाय फुना 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 27 इनके गाइस अमंग खान रने हामजाक मा तेन रने चुबा चुबाय आं YouTube नि मानि जेता एक्सेप्ट खालायका ते बुबाग्रानि जेता टपिक रक तै नरक बेलायकानो जाजाकान रक बेलायकानो सपोर्ट खालायका इंगा ताबुक बो बाहाय रिलेटेड भिडियो नक नाय तंगि मानाय कक बर हिनि टैग एन एंटरटेनमेंट YouTube चैनल टैग रिलेटेड ऑनलाइन प्रोसेस ते न्यूज़ अपडेट न्यूज़ नि जेता लेटेस्ट अपडेट रक तै इंगा नरक हमाय कने बुसकां साला बनरक सपोर्ट खालाय तंगदि इंके अबंखा नरकनि जेता चुबा चुबाय आं एक्सेप्ट खालाय माने म आनि मेहनत ते नरकनि चुबा चुब असुकनो जतनना हामबाय नरकबो माननाय नरकबो सामुं ताङै तंदि बखाता बायदि गोबां मा कमेन्ट चित्रा हेटार्स फायनाय हिनबा बखासे गोराक नांगौ बखा गोराक गाय नों जेसा सामुं खालायबो जयिं नाय असुकनो जतनना हामबाय कायतो नरकनि जतना हामारि खालाय दन हामबाय।